बे समाव मोनसे ब्रेकिं निउस। दिल्लीयाव बिटिआर गोरोबथानि खमैबो मोन जिनै दफाफोरखौ लानानै गोख्रोङै सावरायनाय जाबाय। नोंथांमोना मिथिखागौदि बर' हारिनि मोनबा माहारियारि आफादनि गासै सा 12 डेलिगेसन हान्जाया बिटिआर गोरोबथाखौ लानानै गोदान दिल्ली नर्थ ब्लकनि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि अफिसाव सावरायहैनाय जादोंमोन आरो बेखौ लानानै बर' रायजो राजानि गोबां गोसोआव सोंलु सिखांगासिनो आरो सावरायनायखौ लानानै मोनथिनो हांखुर जागासिनो दंमोन। आरो रायजो राजाफोरनि मिथिनो लुबैनाय बायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा दिनै थामहिनबा दिपेन बर' बिथाङा बे सावरायनायखौ लानानै रोखा रोखा फोरमायनानै होबाय। आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गासै मोन 12 दफाखौ लानानै खोब गोख्रोङै सावरायनाय जायो आरो मावफुंनो थाखाय थिरांथा लानाय जायो होननानैबो फोरमायो। बिदिब्ला फैदो, दिपेन बर' बिथाङा मा फोरमायखो जों आबुङै मिथिना लादिनि। बिटिआर गोजोन गोरोबथानि जिफोर आद्रा थानाय जि दफा दङ, बे दफाफोरखौ लानानै गोलाव समनिफ्राय जोङो बिथांमोनजों रायलायनो थाखाय जगाजग खालामबाय थादोंमोन। नाथाय पार्लियामेन्ट सोलिबाय थादों आरो फारसेथिङै माने राष्ट्रपतिनि इलेकसन आरो उप राष्ट्रपतिनि इलेकसन। दा बिनि गेजेराव दिनै 4 बाजियाव जोंनो सम होबाय आरो बेयाव नर्थ इस्टनि एडिसनेल सेक्रेटारि पियुष गयेल आरो लोगोसेनो एडभाइजार टु नर्थ इस्ट एके मिश्र बिथांमोनजों जोङो फ्राय 12था पइन्ट जोङो थिग खालामनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव जोङो गुवारै सावरायबाय। आरो बे सावरायनायनि बेलायाव गुबैयै जोङो 3.1 जि बाउन्डारि एक्सटेनसन दंमोन, बर' आरो ट्राइबेल भिलेज इनक्लुजन खालामनानै सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुरनि सिमुलगुरिसिम आरो बिटिआरनि खोला थानाय माखासे 95 डिस्पुटेड भिलेजखौ सोसननायनि बे बाथ्राखौ लानानै जों सावरायदों। आरो माखासे गोबां बाथ्रा दङ। सावरायनायनि बेलायाव गासैबो बाथ्राफोरखौ जोङो तन्न तन्नयै कुइसन खालामनाय जादों आरो बिथांमोना जइन्ट मनिटरिं कमिटि आरो आसाम सरकार, भारत सरकारनि लेभेलाव जिखिनि डिसकासन जादों, बे डिसकासननि पइन्टसफोरखौ जोंनो एक्सन टेकेन रिपर्टखौ बिथांमोना जोंनो खिन्थादों। बेनि अनगायैबो कार्बि आंलंनि एसटि हिलनि इसु, जों बे बाथ्राखौनो बुंदों जे कार्बि सुक्ति जाबाय आरो बिथांमोना एसटि प्लेन नागिरदों, कार्बिया जों हिल नागिरदों। बे मेटारखौ पलिटिकेल लेभेलाव सुस्रांनानै थाबनो बानायनानै होनांगौ। फारसेथिं आर्टिकेल 280 डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्रा, जिजों जोंहा समस्ति बारायनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन मेटारफ्रा रिलेटेड जानानै दङ। आरो बेजों लोगोसे डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट, स्पेसियेल रिक्रुइटमेन्टआ जायाखै। जोङो बे बाथ्राखौनो इनसिस्ट खालामदों जे 2003 मायथाइनि जि बिटिसि सुक्तिमोन, बे सुक्तिनि टाइमाव स्पेसियेल रिक्रुइटमेन्ट ड्राइभ दङमोन। आरो बे मेटारखौ लानानै कालचिनियाव अमित शाह बिथाङा थांनाय समाव जोङो बिथांनो बे कपिखौ होनाय जादों आरो दिनै बे बाथ्राखौनो बुंदों। दा अग्निबिर जि अग्निपथ स्किम दङ, बिनि आन्दाराव फ्राय नयथा लकेसनाव बर' ओनसोलाव रिक्रुइटमेन्ट रेलि जानांगौ होननानै जोङो बुंदों। एनडिएफबिनि रिलेटेड जिखिनि इसु दङ, गोबाङानो स्टाइपेन्ड मोनाखै, माखासे रिहेबिलिटेसन पेकेज मोनबावनांगौ दङ आरो बे स्टाइपेन्डआ जाहाथे बोसोरथामनि जि कमिटमेन्ट, बे खुनु कारनाव बन्द' जाया। गुबुन फारसेथिं जेलाव जोंनि मानगोनां रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां जोंनि एनडिएफबि आरडि आरो एसनि बिथांमोना 70 जननिबो बारा दाबो दङ। गोबाङा 8, 9, 10, 12 बोसोर जाबाय जेलाव थानाया, ट्रायल जायाखै। आरो बे सिस्टेमेटिक एकर्डनि प्रसिडिउरनि गेजेरजों बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननांगौ आरो ट्रायल जायोबानो बिथांमोना जेलनिफ्राय गयो, बे बाथ्राखौ दिनै जों बुंदों। बिथांमोना बेखौ लानानै आसाम सरकार बा लिगेल लेभेलाव बिथांमोना बेखौ टेकआप खालामगोन होननानै जोंनो फोरमायदों। आरो बेनि अनगायै केस उइद्रलनि बाथ्रा, दासिम 264 केस उइद्रल जाबाय होनना बुंदों, खिन्थु डिसि लेभेलाव केसआ दाबो मुभ जायाखै। फ्राय 18थाल' केस माने उइद्र' जाबाय, बे बाथ्राखौ दिनै एक्सन टेकेन रिपर्टआव जों मोनबाय। 2000निबो बारा केसेस दङ, बे केसेसफोरखौ उइद्र' खालामनांगोन आरो भुटान आरो नेपालाव दङ, बिथांमोनखौबो लाबोनांगोन। दा बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसन, डिलिमिटेसन आरो इलेकसन खुंनाय, बे हाबाफारियाबो आद्रा जाना दङ। गोबां इनस्टिटिउसन दाबो गायसन जायाखै। दा बेखायनो अभारअल बे बाथ्राफोरनि सायाव गेबेङै आरो गुवारै जों दिनै सावरायबाय आरो सावरायनाया पजिटिभैनो जादों। आरो बिनि गेजेराव माखासे बिथांमोननि फिननाय आरो जोंनि कुइसन, माखासे बेयाव माने आर्गुमेन्ट होलायनायबो जोङो जादों। दा अफिसियेल लेभेलाव जों जिखिनि नुबाय, बिथांमोना खोब पजिटिभलि मावगासिनो दङ। माखासे पलिटिकेल विलनि मेटार थाबाय आसाम सरकारनि आरो भारत सरकारनि आरो पलिटिकेल लेभेलाव बेखौ टेकआप खालामनांगोन। दा बेखायनो नेक्स्ट आगस्ट जि अक्ट'बर दाननि फार्स्ट उइकआव। जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं दङ। बेयाव आसाम सरकार, भारत सरकार आरो सिगनेटरि आफादफ्रा जों ज' थागोन आरो बेयाव दिनै सावरायनानै जिखिनि जों मोनबाय, नेक्स्टआव जोङो आसाम सरकारनियाव जथेस्थ' माथ्रा बाथ्राफोरखौ जोङो कुइसन खालामनायनि गेजेरजों जों स्पस्त जानो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजौनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै, जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन अवेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।